हेलौ लोगोफोर, गाबोन 21 नभेम्बर लोगोफोर, गाबोन SBI PO नि एग्जाम दं लोगोफोर। दा बिनि थाखायनो जों लोगोफोर नै गुवाहाटियाव फैदों लोगोफोर। नै गुवाहाटि बर्जार एबा खासिकुहि होननाय जायगायाव जागोन लोगोफोर बे एग्जामा। इकम टावार होननाय मोनसे बिल्डिं दं लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनहा गोसोआव लानाया मोजांदि लोगोफोर, अनलाइन एग्जाम होनबाथाय लोगोफोर बे इकम टावारावल' जायो लोगोफोर। गुवाहाटियाव इकम टावारावल' अनलाइन एग्जाम सेन्टार दं लोगोफोर। दा बिनि थाखायनो जोङो एग्जाम होनो थाखाय नै गुवाहाटियाव फैदों जों दिनै। लोगोफोर जों फैनानै नै बाङागराव मोनसे गेस्ट हाउसआव रुम लाफैबाय जों लोगोफोर। 1200 एबा 1200नि लोगोफोर जों रुम भारा लाफैदों। बे रुम भारा नै लोगोफोर नायदो, नोंथांमोननो आं खिथानो सानदों नै लोगोफोर नाय माबायदि नाय नै लोगोफोर। नै गोजौआव फेन दं, बैयो एसि दं लोगोफोर। नै ओरैजों खोरखि दं नै लोगोफोर नाय। आं नोंथांमोननो बोर लानानै खिथाहरनाय नै लोगोफोर नाहर, नोंथांमोना बेसेबां मोजां नुहुरो लोगोफोर। बिनिफ्राय लोगोफोर नै ओरै जोंहा माबा दङ, टिभिबो दं नै लोगोफोर नाय, टिभि दं। ओमफ्राय नै ग्लासबो दं नै लोगोफोर। ओमफ्राय नै बावहाय माबा दं नै लोगोफोर, सर्केस दं मोनसे बाहाय। बे सिङाव मा दं नाय लोगोफोर। नै जोंहा बायदिसिना दोनग्रा, गाहायाव नै नैबे जोंनि जोमग्रा जि जोम जागोन लोगोफोर, बेखौ जों जोमो। बिनिफ्राय नै जोंनि बाथरुमखौ नायदोलाय नै लोगोफोर, बाथरुम टयलेट रुम नै लोगोफोर नायदो जोंनि टयलेट रुमाव माबायदि। नै बेलाय नै बेलाय गाहायाव दं नै खिग्रा बियो लोगोफोर। बिनिफ्राय नै ओरै नाय आखाइ सुग्रा, ओरै लुकिं ग्लास दं बाहायबो नै लोगोफोर। गोजौआव दै माग्रा दं नाय, नै नायदो लोगोफोर नाय। बे नै गोजौआव जों दुगैयो लोगोफोर नाय। नै नाय लोगोफोर, नैबे बाटोनखौ सेरबानो बै गोजौनि दैया गयो लोगोफोर नाय। नै आं सेरना खिथानि लोगोफोर, नै बेखौ नाय नोंथांमोनहा। आं ओरै सेरबाय, ओरैबासो नै लोगोफोर दैया गबाय जोंहा स्रय स्रय। ओरैबासो नै लोगोफोर, आं बेखौ ओरै बन्द खालायफिनबाय। बे जोंनि दुगैग्रा रुम लोगोफोर, जों फैग्रोमोना बाहाय दुगैफैदों नै लोगोफोर। आरो नै दै बथलबो दं लोगोफोर, दै बथल बेराय दै बथल गावसिनो होफैदों लोगोफोर, गावसिनो जोंनो होफैदों। बिनिफ्राय नै जोंहा बावहाय बायदिसिना जानाय लोंनाय अर्डार हरनोबा लोगोफोर नै टेलिफन दं। बे टेलिफनजों नोंथांमोनहा अर्डार हरनो हागोन लोगोफोर गावसिनि माबायावहाय। नों माबाफोर जानो गोसो जायोबा लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर मा जानो, नै बावहाय जोंहा मोनसे मेम' दं लोगोफोर। नै बे मेम'आ नै नाय, अनेक मा आइटेम जानो लुबैदों नों बावहाय दंजोबो लोगोफोर। नायदो नै लोगोफोर नाय, बिराद मोजां मोजां जाथाव जिनिस दं लोगोफोर। खिन्थु दामानो बुरजाजोब लोगोफोर। दाम बुरजानि थाखायनो लोगोफोर माखौबा जानो गिलायलायगोनसो लोगोफोर, दामानो बाराथार लोगोफोर। दा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगोफोर सरि आं उन्दुग्रा जायगाखौ खिथानो बावलायबाय नोंसिनो। नै जोंनि बेडआ नै, बे बेडआ नै लोगोफोर। नै लोगोफोर नैबे आंनि मासोलै माइक खलथासो लोगोफोर, माइक खलथा। आं दा इउटुब बानायनायाव जाय नैबे माबाखौ लादों बिनि खलथासो लोगोफोर, बे खलथा। ओमफ्राय नै सासे लोगोनि बेडरुम बियो, 2 बेड्स लोगोफोर, मोनसे रुमावनो 2 बेड्स। जों मानोना जों सानै नालाय, सासे फंबाय, आंनि फंबाय जायो, आं बेखौ लाबोफादों लोगोफोर। आरो जों लोगोफोर गाबोन सोरांबानो जोङो बे एग्जाम सेन्टाराव थांगोन लोगोफोर, खासिकुहि बेवहाय लोगोफोर इकम टावाराव जों थांगोन। दा लोगोफोर आंनि एग्जामा बेलासिनि 3:30 बाजियावसो लोगोफोर, बेलासियावसो आंनि एग्जामा। बेखायनो जों लोगोफोर गाबोन फुङावनो ओंखारनानै जोङो माबायावहाय खृष्टान बस्तियावहाय लोगोफोर सिटि सेन्टार शपिं मलाव जों बेरायहैग्रोबावगोन लोगोफोर, बायदिसिना बायहैग्रोबावगोन जों लोगोफोर। एसे फैसाखौबो बुरजा लाबोखानायथ' लोगोफोर बायदिसिना बायनो होननानै। दा जों बाहाय थांगोन आरोखि गाबोन लोगोफोर फुङाव सोरांग्रोमोनानो। जों बिदिनो बुंनो थाङोबा 9थासोफ्रावनो ओंखारलांखागोन लोगोफोर जोङो बेवहाय सिटि सेन्टार मलाव लोगोफोर। ओमफ्राय बिनिफ्राय नै लोगोफोर बाङागर जों जेयाव रुम थादों लोगोफोर, बे खाथियावनो जोंहा जोंनि सतसंग बिहार मन्दिर दं लोगोफोर। जों बे सतसंग बिहार मन्दिरावबो गाबोन जों नुजाहैगोन लोगोफोर। दिनै जों
माबानायखाय मोनाफैनायखाय जों नुजाहैयासै लोगोफोर गेटआ बन्दसो दा लकडाउननि बन्द जानानै दं लोगोफोर बे सत्संग मन्दिरा लोगोफोर जों बेखायनो बाहाय नुजाहैनो हायासै लोगोफोर जों गाबोन सोरांग्रोमोना बेवहाय प्रार्थना गायगोन लोगोफोर दा फुंनि प्रार्थनायाबो फुङावनो जाथारो गेटआ खुलिगोन ना खुलिया जों नायसै लोगोफोर जुदि गेट खुलिबा जों प्रार्थना गायगोन लोगोफोर बिनिफ्राय खुलुमनानै जों 9टासोआव ओंखारलांगोन लोगोफोर सिटि सेन्टाराव हाबहैग्रोबावगोन सिटि सेन्टारनिफ्रायसो जों लोगोफोर डाइरेक्ट एग्जाम सेन्टाराव थांगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों